যত সিনি ইলেকট্রনিক্স মিডিয়া থে হাসিনি যত লোক নাইथाना सारि गाहाम जों दिनै नंनि मिडियानि बिसङाव फायमानिखे मनो जे जों नुखासिनि रेबती जे एमपी रेबती बजिनि फेसो जे कमेन्ट्स खायमानो गई जों वाइट टेप रक सिनि सिगला रक निलाखाय तंगै मालिया ब आजगा पोस्ट खायगा ब पोस्ट खायो जे सिनि तिब्रामो थानि लिडार जों सिनि गरनो वाइट जों जों कंट्रोल खाया जों बंनो तेबो बानिं खायो तेमनो बंनो तेबो उछावरिउ नै आं आबरो साना मुसुंगो आजगा तिसे बबो को साका नरक जदि आमदि खायगा 2019 जे लोकसभा इलेक्शन नक आपनि परिणाम ताब नुखाबो आपनि हिने कक्सौ आं साना थांगो सराय सराय कक 2019 जे 2019 जे पार्लियामेंट इलेक्शन माने अब बाहायगेन गातिफ्रा आसने जत लोकरं सायमानो 2019 जदि पीसफुल माहा इलेक्शन नाकाय तिनि रेबती जे रेबती बति को कत कत साइ दङ बतिनि एमपी या जे बिनि आगिनि जे पोस्ट दङनि जे मास्टार पोस्ट दङनि एफ आपेल बिफोर बलिनै बतिनि फुं दङ नाखामो आंहाबो साना मुजुं रेबती न ब चेलेन्ज खायो महाराज न राजबारि नखै नै आं साना थाङो रेबती न नों खाना नारे सराय सराय गाय नों महाराज नखै बाचिर गारे जिनु वाइ टेम न सांकास बुंदि न रेबती निनि बीजेपी नां जत चेलेन्ज खायो निनि महाराज राजबारि नखै त नाय महाराज राजबारि नङाका बाचिको महाराज जे वारियर्स अफ वाइट टेम अ वाइट टेम इस नों गासि फुनु गारदि आं साना मुजुंगो नों 2019 नों जिदि गनि साइ दङ आं न चेलेन्ज इजौ ताबो एसटीसी रिजार्भ 20 ता दङ अ 20 ता बिसिङो ब जागा नों फाइट खालायने फादि महाराज फाइट खायने गया आं निजे नों फाइट खायनो साबो पाइ नों पाइ नुगलेना जेरेबती आं दिखे बाजि कोकता सारि पादाल गने हादि बगन नरक तामसा पादाल गने सादे पादाल कुने जे तिब्रा सनि रां थौ सामने हजार लाख लाख सुप्रीम कोर्ट एनआरसी नि केस खानाय नै ओ रां जदन तिब्रा सरनि फिरो बिबादे आबन परे जों हाबि नाय पादाल गने हाबि एंगा जे तिब्रा सरनो बानि माने जे थौ माने ओ रां बजतन नि बेगरे आं आबन साना मुसुंगो बी केयारफुल नरक साबधान खाय तंने हासे तिब्रा मो थानि सिगला रकते नासिङै तंलिया बुबाग्रानि उपरो आमदि हायका हायासे जों नासिकमाया जों ताबोखाय चबांग गामाय चबांगा जों बुसखां साफाय जों साया जों जे फायमाने जतन जों सेराय सेराय लामा हुइ थानाय आं आबन साना मुसुंगो